बयबो मोजाङैनो दंखायो दिनैनि दिनाव बा बे बेलासि समाव। आङो दा नोंथांमोनजों दान्दिसे सम एबा सुखु दुखुनि बाथ्रा सावरायनो थाखाय लाइभआव फैनाय जादों। जायफोर नोंथांमोना आंनि लाइफआव सफैनो हादों नोंथांमोना अननानै प्लिज कमेन्ट खालाम आरो कमेन्टनि गेजेराव माबाफोर नोंथांमोना सोंनो लुगैनायफोर दङब्ला सोंहरनानै लानो हागोन। आंबो हानायखिनिखौ नोंथांमोननि फिननायखौ होनो नाजागोन। दा नोंथांमोना जाय हक जिखि जायगानिफ्राय आंनि लाइफखौ नाया मानो बा आंनि लाइफआव एटेन्ड जाया मानो नोंथांमोनहा गासिबो मोजाङै दं होननानै आसा खालामो। नोंथांमोननि अननायाव दिनै बिसिम सौहैबाय आंनि चेनेलनि साबसक्राइबारा। आसा खालामो नोंथांमोना आरो बिनिफ्राय गोजौसिन फारसे आवगायलांनो थाखाय आंखौ सुबिदा होगोन। दा नोंथांमोना फैदोंब्ला जाहाथे कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट हरनायनि गेजेरजों नोंथांमोना दान्दिसे सम आंजों सावरायलायनो हागोन जास्ट 30 मिनिटसो आरो ना। जायफोर औ आब' रमास फैदों गोजोननाय थाबाय आब'। आंनि बे बेलासि समनि लाइफआव नुजाफैनो हानायनि थाखाय। साबायखर मा खबर होनदों आब' रमायसा औ आब' मोजाङैनो दङ खबरा नोंहालाय माब्रै दङ? मा खबर होनदों मोजां मोजाङाबो मोजां नोंहालाय माब्रै दङ बर्थ'मान खबर सबर? सानजौफुनि जानाय आदारफोर जाखांबाय ना आब'? थेंकिउ आब' थेंकिउ गोजोननाय थाबाय आंनि लाइफआव नुजाफैनानै हानायनि थाखाय आरो लोगोसे जायफोर बिथांमोना आंनि लाइफआव नायगासिनो दङ अननानै सोरबाफोर कमेन्ट सेक्सनाव कमेन्टफोर हरोब्ला मोजां जागोन आरो माबाफोर मिथिनो गोनां दंब्ला सोंहरनो हागोन। आंबो नाजागोन जे नोंथांमोननि कुइसनखौ फिननाय होनो थाखाय नोंथांमोना कमेन्टआव सोंहरनो हागोन जे मोजां ब्र' आदसा आदसा थेंकिउ थेंकिउ आब' औ जाबाय आदसा दे जा मोजां मा ओंख्रि जानाय जाखो आब'? अननानै फोरमायहरनो हागोन नामा सापट अके थेंकिउ आब' आंनि जानानै जे सापर्ट खालामनो थिनदों बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर। लोगोफोर आङो सानब्रै सानबासो जाबायमोन भिडिअ' होनो हायिया दिनैसो मोनसे होनाय जादों माखासे प्रब्लेमनि थाखाय आं भिडिअ' लाबोनो हायाखैमोन प्रब्लेमा जास्ट आंनि नङा जे जोंनिनो बर' सुबुंनि सासे गोदाव सोराव जानायलाय जों गुबुन जायगायाव थांनानै एबा गुबुन हादोरथ' होनजाला जोंनि इण्डियान हादोरानो थारमाने गुबुन स्टेटआव गोदाव सोराव जाहैदोंमोन जों बेखौ रैखाथि खालामनो थांदोंमोन दा बिनि खारनाव आङो माने भिडिअफोरखौ लाबोनो हायाखैमोन ट्रेनाव माने नेटआ आप डाउन जायो नालाय गोबां प्रब्लेम होयो बेखायनो आं लाबोनो हायाखैमोन आरो भल आलु आदसा भलजों आलु आरो ना अ आब' रमास नों थांफिनबायमोन नामा दिल्लीयाव ना थांथ'वाखै आदा बि पि एफ जिन्दाबाद आदसा जाथि लाल बसुमतारी स' फंबाय दे नोंसिनि गोसोसै नोंथांमोना गोरबोआव जायखौ मोजां मोनो बेखौनो देरहा होदो आरो नोंथांमोनाथ' अलरेडि भटखौ होखांजोब्बायानो नङा होमबा नाथाय जोंनि बर' समाजाव दासिमबो बुजिलाया गावजों गाव इलेकसनखौ लानानै दासिमबो माने गावजों गावनो दावराव दावसि सोलिगासिनो दङ आरो इलेकसन जोबना थांनायनि उनावबो दासिमबो गोबां बेले बेजे जागासिनो दङ जानांगौ जोंहा जेबो बुंनांगौ गैयामोन बे इलेक्सननि खोथायाव बा बिटिआर ओनसोलनि बाथ्राफोरखौ जोंहा बुंनांगौ जेबो गैयामोन नाथाय जोंबो बुंनो बायध' जायो जे जों बर' हिसाबै बिटिआर आव थानाय रायजोफ्राबो बा जों नन बिटिआर आव थानायफ्राबो जोङो गासिबो बर' ओंखायनो जोङो जाहाथे बर'जों बर' बेफोरबायदि दावराव दावसि जालायाबा हामगौ साननानै आसा खालामो मानोना दिनै बर'नि सासे सुबुङा खहा जायोब्ला जों गासै बर' हारिनिनो खहा जानाय जायो जेरै बि टि सि एबा बिटिआर ओनसोलाव सोरबा सासे दा माबा मोनसे जायोब्ला बे जोंनि बर' हारिनिनो खहा जानाय जायो बेखायनो जों माने बुंनो बायध' जायो आरोना नोंथांमोना जाहाथे जोंनि बुंनायफ्राव बा जोंनि भिडिअ लाबोनायफ्राव सोरखौबा जों आसि थुथाब थुथाब माबाफोर बुंफ्लांदोंबा गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना गावनिनो बर' हिसाबै निमाहा होलायनांगोन आरो निमाहा होलायनायानो जों बर' साफ्रोमबोनिनो धर्म हिसाबै जोङो फालिनानै लानो गोनां जागोन आरो ना थारमाने मानिनानै सोलिलांनो गोनां जागोन जों गोरोन्थिया सोरहा जायो सोरहा जाया बयहाबो जाखायो बेखायनो जों माने गोरोन्थिखौ आसि थुलायनानै दिन्थिलायनानै सुद्रायलायनायानो जों बयनिबो खामानि हेलौ ब्रादार नों मा बोरै दं आदसा निजोम मुसाहारि आं मोजाङैनो दं फंबाय नों माब्रै दङ खोन्थादो नोंनि खबरखौ माबोरै दङ खबर सबर आरो सानसुनि जानायफोर जाबायना जायाखै आब' रमासा मा होनदों औ फंबाय एस सि माने मा होननाय जाखो आब' आं बुजिना मोनासै नोंगौ ब्रादार औ
मानो होननानै बुंनो थाङोब्ला जोङो दिनै पलिटिकेल निउसनि भिडिअ लाबोयो फ्रायानो आंथ' पलिटिकेलनिसो होनाय जाखायो। स' आं सोरबा सोरबा कमेन्टआवबो बुंहरजालायबावबाय नोंथांनि भिडिअखौ आं गोग्गोमैनो नायो आरो सेंफैनो नायबाय थायो नोंथांनाव भिडिअ'आनो पलिटिकेलनि अनगा जेबो गैया नामा होननानै स' आं बेखौनो बुंनांसिगोन दा औ नंगौ आङो माने पलिटिकेलनि सायावनो बांसिन भिडिअ बानायनाय जायो। नाथाय गुबुन आलादा भिडिअफोरखौ आं बारा होनाय जाया। एक्सुवेलि पलिटिकेल निउस केटेगरि दोननाय हिसाबै आङो मोनफ्रोमबो जेनेरेलि भिडिअ होनांगौमोन आरोखि नङा होमबा बबे ओनसोलाव मा जादों मा जायाखै सोर मा जादों हमना ला फरायनायनि फारसेबो आं होनो हायोमोन नाथाय आं बेफोरखौ होनाय जायाखै दिनै आं पलिटिकेलनि फारसे बुंबाय थानाय जायो जाहाथे जोंहा पलिटिकेलनि गेजेरजों गोबां दावराव दावसि सोमजियो बेखायनो आङो जाहाथे मोजां जाब्ला हामगौ नामा नङा आरो जोंफोरबायदि थौले मेलेमनि मानसिफ्रा बुंनायाथ' बहा सोमजिनो नाथाय गोरों गोराफ्राबो एसे बुजिनो नाजालायबा मोजां जागौमोन आरो गावजों गाव एड फैयाखै आदसा एड फैयाखै नामा आं एडनि माबाखौ होना लादोंमोनथ' बुंस' हालिया आब' मा जादोंथाय मिथिया हेल' गुड इभिनिं सार गुड इभिनिं जेनि ब्लग माब्रै दङ नों खबर सबर माबोरैहाय सानसुनि जानायफोर जाखांबायना जाखाङाखै आरो दा बर्थमान बे बेलासि समाव मा मावदों नोंथांमोना निजोम मोसाहारि आंबो मोजाङैनो दं सानसुलि सानसुनि जाखांबाय ब्रादार आदसा थेंकिउ थेंकिउ अ मा मा मैगंजों जानाय जाखो निजोम मोसाहारि फंबाय दा एक्सुवेलि नोंथांमोनहा गासिबो इयाव सोरबाफोर फ्रायानो इडुकेसन लाबाय थानाय बा फरायफुबाय थानायफोर दङ नामा अन्नानै फोरमायहरलाय जायफोर आं मोनसे रिकुवेस्ट खालामनो सानदों जायफोर माने फरायफुबाय थानाय लाइमोन सेंग्रा सिख्ला नोंथांमोना गोसो होनानै फराय आरो माथो बुंबावनो आरो दानि जुगाव 18 इयार्स प्लास हमना ला 19 प्लास 20 प्लास जाबानो गासिबो पलिटिकेलाव लैहोर लैहोर ओंखारनो लुगैयो एबा हारि समाजनि थाखाय बयबो खामानि मावनो जानजि खाफ्राबोयो थिग बे खेथ्रआवनो आं माखासे खोथा बुंनो सानदों जाय बिथांमोना दिनै फरायफुबाय थानाय नोंथांमोना जुदि पलिटिकेलाव थादोंब्ला आंहा बेखौ बुंनांगौ जेबो गैया नाथाय पलिटिकेलावबो था लोगोसे नोंथांमोननि फरायनायखौबो नाजा आरोना जाहाथे जोंफोरबायदि आदा खावसा फरायनानै डाटा जेन मोजां फरायनानै मोजां डिग्रिफोर लानानै मोजां खामानि मावलाङो हारि एबा समाजनि थाखाय बेखौनो जों आसा खालामो आरोना आंबो मोजाङैनो दं सानसुनि जाखांबाय ब्रादार आदसा दे जेनि ब्लग मा होनदों न'आवनो दंना सार औ रुमाव मोनफैफिनबाय दाख्लै जे जों मोनसे जायगायाव थांदोंमोन ना दा बिनिफ्राय फैनाय जाबाय आरो मोनफैबाय जेनि ब्लग नोंहा बहा दङ आदसा जेनि ब्लगआ बहानि होनदोंमोनलाय आं बावफिननायसो मोनबाय कार्बि आंलंनि ना मानि होनदोंमोनथाय जेनि ब्लगानोमोन नामा कार्बि आंलंनिया नोंथाङा दाख्लैबो गोबां टाइम थाफैदों आंनि लाइफआव फैनानै गोबाव सम सावरायफैदों गोजोननाय थादों आङो आरो फिन खेब दिनै आंनि लाइफआव नुजाफैनो हादों जोबोद जोबोद साबायखर जायफोर कमेन्ट होआखै कमेन्ट हरनो हागोन सावरायलायनो हागोन दे मोजां गाज्रि जास्ट बारा नङा 30 मिनिटसो सावरायलायगोन बांद्राय गोबावबा माने बानाय फैयोना मानसिफ्रा मा रायलायबाय थागोन मा कमेन्ट हरबाय थागोन नङोना औ ओमफ्राय निजोम मोसाहारिया मा होनदों आलुजों ना बामि जहलसोमोन ब्रादार नोंहालाय जादोंना जायाखै ब्रादार आंबो जाखांबाय जोंनिया दालि जहल आरो मैथाजों लकेल ना गोरानमोन बेनिफ्राय आरो खिफि बेन्दों ना मा होनो खिफि बेन्दोंजों आलु भाजामोन आरोना आरो मोनसे दंबावो सयाबिनखौ माने एवनानै बाथोन देदोंमोन आरोखि मिथिन माराक हाइ ब्र' माइ मा होनखो दा दांगा एनार मतलब मुझे समझ में नहीं आया मितिन माराक मुझे गारो नहीं आता है अब तो गारो होगा शायद माराक टाइटेल को लेके मुझे गारो नहीं आता है आब' रमाज सापर्ट होनना बुंदों थेंकिउ थेंकिउ जोंनि ब्लग आं लेथरनि आदसा सरि सिमेन्ट सापरिनिमोन आरोना धेमाजि आदसा आं लेथरनि लोगो सिमेन्ट सापरिनि औ गोजोननाय थाबाय दे आंनि लाइफआव दिनैबो नोंथाङा नुजाफैनानै हेल्प होफैनायनि थाखाय स' नोंथांमोना जाखिनि बिदिनो लाइफआव फैनानै सावरायफैदों बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर आरो जाय बिथांमोना टाइम एबा
गावनि बेस्थ'नि थाखाय आंजों कमेन्ट हरनो हायाखै बा कमेन्ट शेयार खालामनो हायाखै बिथांमोननि थाखायबो रोजा रोजा साबायखर। थेवब्लाबो नोंथांमोना आंखौ नायनायनि गेजेरजों सापर्ट खालामदों। आरो नोंथांमोननि अननायावनो दिनै आंनि चेनेला एसेखिनिसिम आग बारायबोबाय आरो आसा खालामो नोंथांमोना बेफोरबायदिनो जाहाथे आंनि चेनेलखौ लानानै गोजोननाय थायो आरो अननायनि गेजेरजों मोजां मोनोब्ला नोंथांमोना शेयार खालामना होगोन आं मिजिंथिहरो आरोना। आरो माब्लाबाफोर गेना गोरोन्थि जायोबा नोंथांमोना निस्सय आसि थुनानै जे बिदि नङामोन ब्रादार बा बिदि नङामोन नोंथां आदा फंबाय नोंथांमोना निस्सय आसि थुनानै फोरमायहरगोन बा खिन्थाहरगोन जे बिदिसो जानांगौ होननानै अब्लानो गोसो गोरबोआव बयहाबो गोजोनलायनाय थागोन आरोना। मानो होनबा जोङो थोंजोंलि गाज्रि रावजों सोंखारिलायनाय बेफोरबायदिया माने जोंनि थाखाय खोनासंथावना एबा मोजां नङा होननानै आं सानो। जोङो गोरोन्थिखौ जोङो दिन्थिलायनो थाखाय जोङो नुनो थाखाय मेगन हरखादों खोनानो थाखाय खोमा हरखादों जेब्ला आरो बुंनो थाखाय खुगा हरखादों नालाय। दा बेखायनो जोङो आंहा गोरोन्थिफोर जायोबा नोंथांमोना जेन आसि थुनानै जेन नै बे बुस्थुआ बिदि गोरोन्थि जादों आदा बा फंबाय बा नोंथां बेफोरबायदि नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरनो हागोन आरोना। अ माइ मा एन आर एइच ब्र' अच्छा मुझे समझ में नहीं आया आपको अगर हिंदी मालूम है तो हिंदी से बात कर सकते हैं और एसामिस मालूम है तो एसामिस से भी बात कर सकते हैं। जोंनि ब्लग टाउन फै बेरायदों आदसा टाउनाव दंहैयो आरोना बेरायहैदों थिग दं दे मोजाङै मोजां बेरायनानै गिदिंलांफिननो हाथों आरोना। नोंथांमोना टाउनाव थानानैबो बा बहाबा थानानैबो आंजों दान्दिसे सम नुजाफैदों सावरायफैदों बिनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर बयनिसिमबो। गासिबनिबो खबर सबर मोजाङैनो दंना? दहाय 2 रिंगायावसो आं मोनसे भिडिअ आपल'ड होदोंमोन नोंथांमोना नुवाखैब्ला नायनो हागोन। जोंहा भिडिअ'आथ' सानब्रै सानबासो जाखाबायमोन थेवब्लाबो आङो लानानै फैदों जेरै दिपेन बर' मानगोनां बर' फरायसा आफादनि एबसु आफादगिरि बिथाङा माखासे खोथा बुंदों थांनाय इलेक्सननि सोमोन्दै बेजों लोगोसे जोंहा बि पि एफ हान्जानि सानैसो मानसिफ्रा मा सानखो बेबो मा हिसाबाव बा नंगौना नङा फेक्सोना मासो बेखौथ' बुंनो हालिया। सासे आइजोखौ अर्थात जोंनि बिमानि समान बैसोनि मानसिखौ साहा हटेलाव बा साहा लोंनो हाबनायाव एटेक खालामदों आरो बुनाय जादों। बिनि सोमोन्दै आं दिनै भिडिअ होदों नोंथांमोना नुवाखैब्ला नायहैनो हागोन। अके सार बाय बाय नाइस लाइफ कामिं अके थेंक इउ जेनि ब्लग गोजोननाय थाबाय नोंथाङा आंनि लाइफआव नुजाफैनानै दसे समब्लाबो बा दान्दिसे समनि थाखायब्लाबो नोंथाङा गावनि बेसेन गोसा टाइमफोरखौ दोन्थ'नानै आंनि लाइफआव नुजाफैनो हानायनि थाखाय आरो दसे सम सावरायफैनो हानायनि थाखाय जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय। दायो नोंथाङा गावनि खामानिखौ आग बारायनानै लाहैदो दे। थांनो हासिगोन नोंथाङा सावरायखांबाय नङा होमबा? बेनो जथेस्थ' नोंथांमोना दा गाव गावनि खामानिखौ मावनानै लानो हागोन सोरबाफोर बेस्थ' दंब्ला। आब' रमासआ थांखो ना माखो? आब' रमासखौसो आब' रमासआ दुखु दामोनसै आरोना। ओरै खाथि खाथि जायगा मोनसे समस्थिनिनो जानानैबो जों इलेक्सननि समाव लोगो हमलायनो हादिया। लोगो हमलायनो नाजालायदोंमोन नाथाय लोगो हमलायनो हादिया। नेक्स्ट टाइम माब्लाबाफोर फैबावोबा कन्टेक्ट खालामदो आब' लोगो हमलाय जासिगोन। फ्रायनोथ' गामियाव थायोबा बा जायगाथिं थांबा दिखियाजुलियाव थांबायानो थानाय जाखायो। बे समाव लोगो हमबा जागोन। नोंथांमोन कमेन्ट खालामलायदो दे।
मद'नि ब्लग सुनिजा बा मद'नि ब्लगस आब' माब्रै दं खबर सबर लाइक दोन होनना बुंदों थेंकिउ बि बसुमतारी औ सार होनना बुंदों थेंकिउ गोजोननाय थाबाय नोंथांमोना आंनि लाइभ फेस लाइभआव नुजाफैनो हानायनि थाखाय दान्दिसे सम सावरायनो होननानै होनाय जादों। बे समाव नोंथांमोना फैनानै आंखौ सापर्ट होफैदों जोबोद गोजोननाय थाबाय लाइक दोन थेंकिउ बि बसुमतारी मद'नि आब' मा ओंख्रि जाखो आरो बि बसुमतारी नोंसोर मा ओंख्रि जाखो अननानै फोरमायहरदो आरो खबर सबर माब्रै दङ दायो मा खालामदों आं बे मद'नि आब'खौसो बबे जायगानि सोंफेरनाय जादोंना जायाखैमोनथाय मद'नि आब'आथ' आंजों फेसबुकआवबो फ्रेन्डस दङ ना मद'नि ब्लग्सआव मा होनदों जोंनि ब्लग आगै आंखौबो लोगो खालामदो आंबो दहाय खालामबाय अ नोंसोरो डाइरेक्ट कमेन्ट होलायनायनि गेजेरजों खालामलाय आं नैबे चेनेलजों नोंसोर दुखु दामोन आं ब्लु होआ दे अननानै आरो जुदि नोंसोरो आंनियाव जालायनो लुगैदोंब्ला आङो दा 7ता बाजियाव मोनानि 7ता बाजियाव सेकेन्ड चेनेलजों लाइभ फैगोन नोंसोरो सेकेन्ड चेनेलाव जयेन जालायनो हागोन आरो ना अननानै दुखु दामोन आरोना आं बे चेनेलाव माने ब्लु होनाय जाया नोंथांमोना दुखु दामोन मद'नि ब्लगसआ मा होनदों आंना आलु दालि आदसा गोजोननाय थाबाय आब' गावनि सानजौफुनि मैगंखौ खोन्थाहरनायनि थाखाय बि बसुमतारिया मा होनदों मेरा मेसु मिरामिसु मैथ्रु आलु मटर मा होनदों पापर भाजासो आदसा गोथाव दे मोजाङानो मिरामिसाबो मोजां बेफोरबायदि मोननै मोनथाम फेसिलिटि जायोबा अके होनदों जोंहा बि बसुमतारिया थेंकिउ मद'नि आब' नों बबे जायगानिमोन नोंथ' फेसबुकआवबो फ्रेन्स दं आंजों आंनि भिडिअ नायो स्टेटास नायो आदसा आं मोनसे खोथा गोसोखांदों दै बे समावनो बि बसुमतारी माखौ नोंसोरो आर्निं इण्डिया खोनाफेरदोंना आर्निं इण्डिया सोरबाफोर खोनादों नामा आरो बेयाव सोरबाफोर आर्निं इण्डियाआव जयेन जानाय दं नामा फोरमायहरसाय आंनो आं एसे गोनो गोथो मोनगासिनो दङ मद'नि ब्लग्सआ मा होनदों क'क्राझार आदसा क'क्राझार मा जायगानि आब' क'क्राझार ना क'क्राझाराव थांनो साननानै थांनाय जादिया खिन्थु थांनांगोन साननैसोनि उनाव र' थांनाय जागोन आङो हमना ला बे मासाव थांनाय जागोन आरो ना सहैगोन आं क'क्राझाराव आरो जुदि बे मासाव थाङाब्लाबो नेक्स्ट मासाव थांथारगोन आं नाजागोन बे मासावनो क'क्राझार थांनो आरो क'क्राझार थांबाथाय ओरै गसाइगावथिंबो हाबहैगोन मद'नि आब' होनो खोनादों आर्निं इण्डिया औ खोनादोंना खोनायाखै आदसा आर्निं इण्डिया माब्रै जागोन जायोना जाया बेखौ मिथि रोङा गोबां मानसिफ्रा माबा खालामदों आरो गावनि आइडिनि आन्दाराव गुबुना हाबोब्ला 500 थाखा केसबेक फैयो हमना ला मोनसे खोथायाव आरोना नोंनि आइडियाव बेनिफ्राय नोङो भिडिअ मोनसे नायोब्ला 3 मिनिट्स 5 सेकेण्ड 13 सेकेण्डनि भिडिअ नायोब्ला 200 फैयो टेलिग्राम जयनिंनि 200 फैयो थिग बेफोरबायदि आर्निं जायो आरोना दा आं दहाय हेडलाइनाव कन्टेक्ट खालामनानै रायज्लायहरदों दा 5:30निफ्राय माने उइद्र' खालामनो हागोन जाहैदों आरो जायनि आइडियाव अलरेडि जमा जानानै दं बिथांमोना एकाउन्टस नाम्बार डिटेल्स होनानै माने गावनि एकाउन्टजों कानेक्सन खालामनानै दिरुननो हागोन होनना बुंदों दा किसुमानाथ' 1.5 लाख 1,30,000 1,20,000 80,000 70,000 बिदि जानानै दङ जमा खिन्थु सानसेनि गेजेराव 50,000ल' उइद्र' खालामनो हागोन जाहैदों आरो आं सावरायहरजोबदोंमोन दहाय दा खामानिया साक्सेस जागोन ना जाया बेखौसो साननो गोनां मद'नि ब्लगआ मा होनदों जोमाव अफिसियेल जयनिं जादों जोमाव अफिसियेल जयनिं जादों माने बुजियासै आं आब' औ जोमावा जादों जोमाव अफिसियेलाना सोरनिजोंबा जादोंमोननो ओमफ्राय भिडिअ नायनानै मारै आर्निं खालामो बेखौ बुजियाखैमोन थारमाने आंनो सोंहरदों ओमफ्राय सोंहरबाय जेब्ला फोरमायहरबाय आङो दा माने सानसेयाव खनसे नायनो हायो आरो भिडिअखौ माने बे 3 मिनिट 13 सेकेण्डनि भिडिअखौ खनसेल' नायनो हायो आरो ओमफ्राय बेयावनो नायखांबाथाय माने 200 फैयो आरो नोंनि आइडियाव दा मारै जायो बेखौ मिथिया आदसा होनना बुंदों आरो ओमफ्राय जुदि बाथ्राया जुदि सियरब्ला रियेलब्ला जामारोब्ला मोजां जागोन आर्निंआ मोनसे मोजाङैनो फैयो 200 मोनसे नोङो 3 मिनिट 4 मिनिटनि भिडिअ नायनानै नोङो 200 थाखा मोना मा नांगौ नङा होमबा ओरैनो थास्लायस्लाय बेखारैनो आदसा होनना बुंदों आरो जोंहा बि बसुमतारिया बेखार लाइमोन सेंग्रा सिख्ला बा गोदाव सोराव खामानि दामानि मावनानै जानायफोर बिथांमोना मावनो हायो नायनो हायो जुदि नंगौब्ला खिन्थु प्रुफ मोनबा मोजां जागौमोन आं सानगासिनो दं आरो प्रुफ मोनोबा मोजां जागोन आं दा बेखायनो सानदों गैया नङा आंहाबो दङ जयनिंआ आं मा बुंनो
खिन्थु आङो प्रुफखौ जमगासिनो दङ। जितु आंनि गोजौआव खामानि मावबाय थानायफ्रा मोननायनि फोरमान हरोबासो आं एकाउन्ट नाम्बार सोगोन होननानै नेनानै दं आरोखि, नङाबा आं ओरैनो एकाउन्ट नाम्बार सोथ'वा। दा 11,000 ना 12,000 जानानै दंहैयो आंनियाबो। मैया सानसेनि गेजेरावनो जोमाव हाबदों, सोरबा सोरबा हाबदों आंनि आन्दाराव। दा टटेलि बिसोर हाबनाया माने 500 फैनानै 11,000 ना 12,000 बेफोरबायदि जानानै दंफैयो आरो। औ नंगौ होनदों नर्दार्न ब्लकआ मा होनदों मारै खालामो खिन्था हर दे नो। खालामनानै नोंसोरो कन्टेक्ट खालामबानो जाबाय आंनाव। आं लिंकखौ हरगोन, लिंकनि गेजेराव गोबां माने पासवार्ड बायदिसिना बानायनांगौ दङ, मबाइल नाम्बार साम्बार होनांगौ, जिमेल होनांगौ। बै पासवार्ड बानायनानै रेजिस्टार खालामनाय समावनो एसे गरबर जायो माने। खेबसेल' खालामनो हागोन नोङो मोनसे मबाइल नाम्बारजों आरो मोनसे जिमेलजों। बे खेबसेयावनो रेजिस्टार खालामनाया जुदि मोजां जायाब्ला हालाबो आरो नोङो। बेखायनो बे रेजिस्टारनि समाव बिराद मोनसे स्ट्रं खामानि दं आरो नैखौ नांथारगौ माने। दा नोंसोरो माबानोबा जुदि एसे मिथिनो लुगैदोंबा कन्टेक्ट खालामहर। कन्टेक्ट खालामनायनि गेजेरजों आंजों जगाजग लानो हागोन आरो ना। नाम्बारा आंनिया चेनेलाव डिसक्रिपसनाव दंखायो आरो बै आंनि कन्टेन्ट गैयै जिथुनाखि भिडिअ होयोना आङो साइड साइड अननानै चेनेल साबसक्राइब एन्ड शेयार खालाम आरो लोगोसे दिनैनि गोनांथार खौरांफोर बेफोरबायदि माखासे आं लिरना होयोना, नैबेयावनो गाहायजों आगदायाव खनायाव थाखायो आंनि नाम्बारा, कन्टेक्ट नाम्बारा। नोंथांमोना बेयाव थांनानै फन नाम्बारखौ लानानै आंनाव एसे खबर लाहरनो हागोन आरो। खिन्थु गेरेन्टि होनो हाया आङो खामानिखौ साक्सेस जागोन जाया। ओमफ्राय बेखायनो आंबो बयखौबो बुंखायो हथार खरै एकाउन्ट डिटेल्स सोनो रोंथ'वा, माने गोजौनिफ्राय फोरमानखौ नांग्रोगोन जोंनो। फोरमान मोनोबासो जों बे खामानिखौ एकाउन्ट नाम्बारखौ डिटेल्स सोनानै लानो हागोन आरो ना। नङाबा उइदाउट फोरमानावबा उइदाउट प्रुफआव जोङो बे खामानिखौ एकाउन्ट नाम्बार सोथ'नानै जेबो लाब गैया। नङा होमबा? बायसान्सआव जुदि एकाउन्ट नाम्बार सोगोन जोङो, एकाउन्टाव थाखानाय फैसाफ्रा गलांजोबोब्ला नैखौ साननो गोनां जागोन। बेखायनो आंनो मोनखाथारनायनि प्रुफ नांगोन, आंनि गोजौ लेभेलाव खामानि मावनायफ्रा बिथांमोननि मोननायखौ आं नुनांगोन, अब्लासो आङो एकाउन्ट नाम्बार सोगोन आरो आंनि गाहायाव थानाय मानसिफोरखौबो सोनो होगोन आरोखि। हमनानै ला बैसिनि खोथाखौ लानानै आङो बुरुनथारनो हाबाय, अब्लासो आङो मावहोगोन आरो। बे चेनेलावनो नामा नाम्बारा? औ औ बे चेनेलाव, बे चेनेलावनो दं। सेकेण्ड चेनेलाव आं नाम्बार होआ, नैबे चेनेलावसो दङ। आरो मेन डिसक्रिपसनावबो मोनगोन, मेन डिसक्रिपसनाव नागिरहैयोब्लाबो आरो बे भिडिअ'आव नायबानो मोनगोन। जुदि खामानिया मोजां जायोब्लाथ' मोजांनि बाथ्रा। नोङो दैलिग ओरैनो थास्लायस्लाय मोनसे भिडिअ नायनानैनो 200 मोनोबा आरो मा नांगौ, नङा होमबा? जोंनो बे 200 खरिबाबो मान्थलि जोंहा 6,000 थाखा जायो। दा बेखौ मोनबाय थायोब्लाथ' मोजांनि खोथा। दा मोनो मोना बेखौ बुंनो हाया आरोना। आं बेखौ गेरेन्टि लानो हाया बा गेरेन्टि होनो हाया। खिन्थु खामानिया साक्सेस जायोबाथ' मोजांनि खोथा आरो ओरैबायदि जमा जाना दंखायो किसुमानना 1.5 लाख, 1,30,000, 1,20,000, 50, 60, 70, 80, 20, 30 मथा मथि बिदि जाना दंजोबो आरो। दा जिथु खामानिया जिथु सैथोब्ला रियेलब्ला आंबो दाख्लै मोनायावसो जयनिं जादों दै। आं मिसाखौ मा बुंनो, दाख्लै मोनायाव जयनिं जानानै आङो अखानायैनो मैयानि दिनाव आङो मथा मथि 11,000सिम आं माबा खालामनानै दोनदों आरो 11,000सिम। जिथु खामानिया जायोब्लाथ' 11,000खौ आङो गाबोननि दिनाव दिरुननानै लानो हानाय जाना दं आरोखि। ओमफ्राय आं थांनोसै दे, औ दे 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 जागोन दे आब' मद'नि दे थांदो दे। बेसे गोबाव जाखो एलबि होनाया? 30 मिनिट जाबाय, दोननोसै बाव। आं 30 मिनिटसिम थानो सानदोंमोन, नोंथांमोना जुदि हेल्प होयोब्ला 30 मिनिटसिम आं होनो सानदोंमोन आरो ना। आदसा मनजित सरगियारि फैदों जोंहा। हेलौ सार, गुड मर्निं, सरि इभिनिं। लाइक दान ब्र', बहुद गोबावनि उनावसोलै माथो औ सार, औ औ। दा साननैसो एसे होफ्रामगासिनो दङ बेयाव लाइभखौ गेजेर गेजेर। दाख्लै हमना ला सप्तासेसो जाबाय आरो गेजेर गेजेर होगासिनो दं, बे सप्तासेनि गेजेराव। आदसा होनना बुंदों जोंहा बि बसुमतारिया। आदसा सार माब्रै दङ खबर सबर, मोजां ना गाज्रि? दा डिउटियाव दंना रुमाव दंबा सारआ? दे आंबो फैबाय, ओंखारबाय दे, औ दे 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 जागोन दे। मनजित सारा मा होनो जोंहा निस' ना नायस'नाखैमोन। आदसा आदसा दे जेबो नङा दे सार। बिदिनो जायो, मानो होनबा गाव गावनि खामानिबो थायोना।
जोङो गाव गावनि गोनांथि खामानिखौबो दोनथ'नानै जोङो हथात करे मबाइल दांनोबा दांस्लाबनो हाया नालाय जेबो नङा सार दासो सफैदो आदसा दे जेबो नङा दे गोजोननाय थाबाय नोंथाङा दासो मोनफैनानैबो आंनि एल बि आव जोबसाब हाबफैदों ओंखाम जाबाय दं आदसा ओंखाम जागासिनो दं आरोना सारा ओंखाम जानानैनो आंनो कमेन्ट लिरगासिनो आरोखि सार साबायखर सार साबायखर गोजोननाय थाबाय 30 मिनिट आधा घन्टा फुरा होनसै माथो मैगं जागासिनो सारा मा ओंख्रि जागासिनो दं गरमानो अयथासारथार उफाय गैया बेखायनो गिन्जि गानलाबायनानैबाबो लाइटफोर होआब्ला फांखायाबो गाज्रि जानानै दङ बानायखांबाय आरो दा बानायबावनो गोसो गैला आं बेखौ सोलायनोसै एक्सेन्स खालामनांसिगोन गोदान लाबोनांसिगोन एक्सेन्स माने एक्सेन्सथ' खालामनो हानाय नङा गेरेन्टिया गैला 6 मासल'सोमोन सेमोननिनो नालाय थेंक इउ सार थेंक इउ आंथ' दाख्लैनिफ्रायनो उन्दुनो ओंखारनायानो मा जागासिनो दंथारो 7 थारिखनिफ्राय 11 थारिखसिम टटेलि मेगन मोदै न'आवथ' 12 थारिखआव सोंफैदों मनजित सारा मा ओंख्रि जाया दिनै ओंख्रिया माबासोमोन सार दालि जहल ओमफ्राय लकेल ना गोरानजों मैथा बाथोन बेनिफ्राय सयाबिनखौ एवनानै आरो बाथोन देबावदों बेजों लोगोसे खिफि बेन्दों होनो नङा होमबा खिफि बेन्दोंजों आलु भाजामोन दिनै मोनथाम मोनब्रैसोमोन कुवालिटिया बुरजामोन दिनै फेसिलिटिया वाव नोंहालाय माजोंथो जागासिनो दं सार गोबांथारमोन औ सार गोबांथारमोन बुरजामोन दिनै माने गोबां होनना बुङो नंगौ केमेरा स्टेन्डआबो नै आंना बिदिसो सेल्फि स्टेन्डसो दाख्लै केमेरा स्टेन्ड बिहरबाय अर्डार खालामबाय हारसिंसो केनसेल जानानै थाबाय गोदाव सोरावनो मारै बिदि जाखोथाय हमनोनो हायासै आं चिकेन बयलिं दालि आलु जों मा होनदों बेन्स गोथावानो माथो होनबा सार ना भेजि आरो आलु राजा वा भाजि आरो आलु राजा आदसा बरिया आलु राजा बै माबाखौ होनदों ना सारा फानलु सिब्रखौ राजा मुरचा बिग सिल्लि ना मा होनो दिमान्डखौ नाय अब्लानो मा होनो मोनथिगोन दिमान्डखौ नाय अब्लानो मिथिगोन माने बुजियासै आं सार औ फानलु सिब्र' आदसा नाङा नागा मिरचि औ नागा मिरचि नागा मिरचिबो होनो राजा मुरचा खान्थाल जाला गोबांथार दङ बियो नामा गोबां जायगायाव गोबां दङ बिग सिलि बहुद केमेरा स्टेन्डनि दिमान्डखौ होनदों आदसा दिमान्ड माने एमाउन्टखौ होनदों नामा सारा नामा
एमाउन्टआ खम दामनिसोमोन ओरैनो सिम्पोलसो बिहरदोंमोन आङो माबानि 400 थाखानि गोजौआव फसंजाग्राया गसंनानैनो भिडिअ बानाय जायोमोन जेनेबा गसंनानैनो बुंनो हागौमोन आरोना आङो बे स्टेन्डआ मोनफैनायमोनब्ला दा लाथ'ला आङो माउससो लायग्रोनोसै बिराद दिगदार जाबाय गरम बोथोराव माने भिडिअ इडिटिं खालामनायाव मबाइलाव खालामनो हाया नालाय बुहुत दिगदार जायो आं माउसजों आरो OTGसो बायना लाबोनोसै आं दा र' उमरक कानिपुरिफोरा बुङो आदसा उमरक मणिपुरिफोरा बुङो आरोना उमरक आरो गोगोम नाम दं बेहा गाहायल' ना गाहायल' ना माने बे स्टेन्डआ ना फोजौजायोमोन फाहायजायोमोन आरोखि मोजांमोन बै हमना ला सर्ट भिडिअफोर बानायनायफ्राव लाजायोमोन बेयो बुस्थुआ स्टेन्डखौ दलर बहायना दोननानै बै माबायावनो हेन्देलावनो ओरै फिदिंजाबाय थायोमोन आरो लासैनो बे मोनसे माबा स्टेन्ड आदसा सार दोनलायनोसै उनाव रायज्लायनो केमेरा स्टेन्ड ना औ स' 30 मिनिट बारबाय जायफोर बिथांमोना आंनि लाइभआव दासिमबो नायगासिनो दङ आरो नोंथांमोना सापर्ट होगासिनो दङ नोंथांमोननिसिम आङो जोबोद जोबोद गोजोननाय जासिहरबाय आरो लोगोसे साबायखर बावहरनाय थाबाय जे नोंथांमोना आंखौ दासिमहालागै जोबोद सापर्ट खालामबाय बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर आरो फिन खेब जोङो नेक्स्ट एलबिफ्राव लोगो मोनलायसिगोन बिदिनो मोजां गाज्रि बाथ्राखौ जों सावरायलायबाय थासिगोन अब्ला नङा होमबा थ' दा बेखिनियानोसैमोन लोगोफोर आं बेखिनियावनो दोनसै अके आदा होनना दे थेंक इउ स' माच रिङाबाबो आं दोननोसै अके प्लिज औ दे सार गोजोननाय थाबाय बयनिसिमबो बाय गुड इभिनिं होननांसिगोन आरो थेंक इउ स' माच बयनिसिमबो